सोमावसारनायखौ दोनथ'बाय। आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दुधनै फारसे थांगासिनो दङ। सोमावसारनायनि उनावसो सरकारा दिनै सिरि मोनदों। नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेरावहाय आबुङै होफिननो थांगासिनो दङ। गोनांथार खौरां, नोंथांमोना जोबजासे नायजोब, अब्लासो बुजि मोनगोन भिडिअनि थांखिया मा। दुधनै ओनसोलाव जानाय जि सानै बर' बिनानावखौ जिनाहारि खालामनायजों लोगोसे सासे हिरनमय खाख्लारि बर' सेंग्राखौ बुथारनाय जाथायखौ लानानै जेरैबायदि क'क्राझाराव साननै मैया आरो दिनैनि गेजेरावहाय मोनसे गोख्रों सोमावसारनाय जादोंमोन, जिहेथु दाबि खालामबोबाय थानायावहाय आसाम सरकारा बेनि सायाव आखाइ लायैयाव बा आखाइ होयैयाव, बेनि सायाव राहा लायैयाव, दा नैबे समाव फैयै फैयै फिन आबसुनि मोनसे गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै आसाम सरकारा आखायाव लानो बा दायथ' लानो थाखाय गोनां जाबाय। जायनाखि जाथाय जानाय जायगा, बै दुधनै ओनसोलावहाय आसामनि सासे मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा मुंनि सासे मन्त्रिया दिनै नायगिदिंफैगोन। बे खोथाखौ आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां सारा सोमावसारनायनि गेजेरजों रोखायै फोरमायथिनानै दोनदों। नाथाय नैबे सोमावसारनाया आबुङै बन्द' खालामगोन बा दोनथ'गोन, नैबे बाथ्राखौ बिथाङा बुङाखै। जुदि आसाम सरकाराहाय बिनि सायाव आरो गोख्रोङै एक्सन लानानै दायनिगिरिखौ जिबायदि साजा, फासिनि साजा बा जिउ जोबथानायनि साजा डिमान्ड खालामदों, बैफोरनि सायाव नांगौ बायदि नायबिजिरनानै साजाखौ होआब्ला, फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों बिजिरनानै जिहेथु बिनि सायाव बैसोर गयोब्ला, माने बेवहाय फिन गोख्रोङै माबा मोनसे राहाजों सोमावसारफिनगोन, बे खोथाखौ बिथाङा फोरमायथिनानै होखादों। दा बाथ्राया जाहैबाय, नैबे थासारिखौ लानानै खायफा खायफा सुबुंफोरखौ नुनो मोनो इउटुब, फेसबुकफोराव एसे माने पलिटिक्स बिथिंखौ लानानै, जिबायदि मोनसे समाव आबसुआहाय जाय बिजेपि एनडिए गभर्नमेन्टखौ सापर्ट खालामनायनि बाथ्रा बुंनायखौ लानानै नैबे जाथायजों फुनदेरनो नागिरो, बिदिब्ला नोंसोरनि माने सरखारखौ हेफाजाब होनानै देरहाहरनाया मानो बेबायदि जाथिया नाख्रेबजाखो, नैबेबायदि बाथ्राखौ बुंनो थांनो नागिरो एक्सुवेलि। नाथाय नैबेयो मोनसे राजखान्थियारि बिथिङै नङा, जिहेथु बेयो मोनसे न'खरनि जाथाय बा बियो न'खरनि जाथाय नङा। जाय जिनाहारि जाथाय, गिलु बालु गुबुन जाथिजों बुथारजानायनि जाथाया मोनसे हारिनिनो, मोनसे जोंनि जाथिनिनो मोनसे अलखद बा निदान, जायनि थाखाय नैबेहाय जुदि एबसु बायदि आफादा गसंथेयामोनब्ला ना, जायफोर बाथ्रा बुंग्रा, अब्ला बैफोर गसंथेगौमोन नामा? दायो जायफोरा माने आबसु बायदि आफादखौहाय नैबे समाव माने राजखान्थि बिथिङा दोनथ', आं बिनि सायाव बाथ्रा बुंनो साना। मानो होनोब्ला नैबेबायदि मुहित्त समावहाय जिहेथु जास्टिसखौ मोननांगौनि थाखाय आबसुआ गोख्रों हाबाफारि लादों, बाहायबो माखासे सुबुंफोरा राजखान्थियारि सरजाबनो नागिरो। मानो होनोब्ला दिनै आबसुआसो गोख्रोङै सोमावसारनायनि गेजेरजों जास्टिसखौ मोननो थांगासिनो दङ आरो मोनाब्ला गोख्रोङै सोमावसारनायनि गेजेरजों मोनथारनांगौनि थाखाय मोनसे गोख्रों दाबि खालामगासिनो दङ। लोगोसे दायो आखायाव लानाय बायदिबो जाहैबाय, जायनि थाखाय सोमावसारनायखौ दोनथ'नो खुगा बुंनाय जादों जाय आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां साराहाय। दा बिथिङावहाय माने राजखान्थिनि खोथाखौ सानथ'लायनाङा, जायफोरा बै नोजोरखौ लानानै नैबे जाथायजों सरजाबनो सानो। मानो होनोब्ला सोरनिबा न'खरावहायबो नैबेबायदि जाथाया सेम जायोब्ला बेवहाय मोनसे माहारियारि आफाद महरै बिथांमोना गसंगोन आरो गसंखागोनबो। दा नैबे बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे बै जाथायनि सायाव जास्टिस मोनो, बेखौसो जोङो नोजोर बोनांगौ। दा गोलावथार बाथ्रा बुङा, आफादगिरि दिपेन बर' बिथां सारा मा बाथ्रा बुंखो, नैबे भिडिअखौ नायलां। लोगोसे नोंथांमोना नैबे आंनि बाथ्रा बुंनायावहाय माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला स्पेसियेलि कमेन्ट खालाम, लोगोसे आं निमाहा बियो गोरोन्थि जादोंब्ला। अब्ला नैबे भिडिअखौ नायलांदो। दुधनै गेंरेप इन्सिडेन्ट आरो हिरनमय खाख्लारिखौ बारबारिक भाबै मार्डार खालामनायनि एगेन्स्टआव जे जोङो साननैनि धाराबाहिक जे आन्दलन लादोंमोन, जोङो बे समाव बे सोमावसारनायखौ जोङो दोनथ'बाय आरो जोङो सोमावसारनायखौ आबुङै जोङो उइद्र' खालामाखै, बेखौ जों दोनथ'दोंसो। खारन न्याय बिसार जे बिसार प्रक्रिया, जि जास्टिस, बे जिहेथु माने सिस्टेमेटिकेलि सम लायो, बेखायनो जोङो फास्ट ट्रेक कर्टआव गोख्रै खम समनि गेजेराव न्याय होनांगौ, फासि होनांगौ बा माने डेथ पेनाल्टि होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। दा दोनथ'नायनि गुबै जाहोना जाबाय, दहाय फुंनि समनिफ्रायनो मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि डाइरेक्सन, निर्देश बायदियै आसामनि मन्त्रि पिजुस हाजरिका, आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना जोंजों टेलिफनिक कनभारसेसन थ्रि टाइम्स, खोलोबथाम लेभेलनि डिसकासन जोंजों बिथांमोना रायज्लायहरदों। आरो बे बेलायाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो गासै बे आन्दलन, न्याय बेबस्था, सरकारनि एक्सननि सायाव। बिथाङाबो एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ, सावरायबाय थादों। आरो आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो दाख्लै बिथाङा माने बिनि सायाव खोथा बुंदों आरो नैबे सरकारनि इनिसियेटिभ एक्सननि सायाव बिथाङाबो गिबि मन्त्रिखौ प्रेसार होदों। दा बेखायनो बे गासैनिबो इनिसियेटिभाव दिनै बे समाव आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दुधनै फारसे थांगासिनो दङ। दसे समनि गेजेरावनो बिथाङा दुधनैयाव बालापारा गामि हिरनमय खाख्लारि, जाय दुखुथिया जोंनि हिरनमय खाख्लारिया अन्याय इनाय भाबै बुथारजादोंमोन, बे दुखुथिया न'खराव बिथाङा सहैनानै दुधनैनि मिडियाफोरनि गेजेराव एबसु आरो गासै बर' माहारियारि आफाद गौथुम, गुबुन गुबुन हारिनि गौथुमफोरनि जथाय जे सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि जेफोर दाबिमोन, फास्ट ट्रेक कर्टआव लांनाय, कम्पेनसेसन होनाय, दायनिगिरिया जाहाथे स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिन पानिशमेन्ट मोनो, माने डेथ पेनाल्टि मोनो, जे दाबि दङ, बे दाबिखौ सरकारा कार्यकरि खालामनानै एक्सन लानानै मावलांनो होननानै बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों, बिथाङा आस्वस्थ खालामदों। आरो जोंहा बिथांनि बेबायदि खेबनै खेबथाम बारे बारे जोंजों कनभारसेसन बा सावरायनायनि उनाव जोङो सरकारनिसिम फोथायनाय लाखिदों। बिथांमोननि इनिसियेटिभखौ जोङो बिसास खालामदों, welcome खालामदों। सोमावसारनायनि उनावसो सरकारा दिनै सिरि मोनदों। सोमावसारनायगौ मानि बिथांमोना दुधनै इनसिडेन्टखौ गुरुत्तखौनो लायाखैमोन। माजबाद कान्ड, ढेकियाजुलि कान्ड, गुबुन गुबुन कान्दनि सायाव बिथांमोना बेस्थ', सुनिल गगै कान्ड, खिन्थु दुधनै कान्दखौ बिथांमोना सिरियास लायाखैमोन। दिनै बिथांमोना सिरियासलि लानानै बिनि थाखाय फिजिकेलि दुधनैयाव थांनानै आफादफोरजों, गौथुमफोरजों रायलायनाय आरो हिरनमय खाख्लारिनि न'खराव थांनानै जोंनि दाबिखौ गनायना लानायनि गेजेरजों मावफुंनायनि थाखाय बिथाङा प्रतिश्रुति होदों। दा बेखायनो जोङो सोमावसारनायखौ दोनथ'बाय।